सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव मोनसे एग्जिकिउटिभ कमिटि जादों। खोब मोनसे जोंहा मोनसे मोजां सावरायनाय हाबाफारि जानानै थांदों। मानोना लाइमोन होननाय लोगो लोगो मोनसे दल संगठननि मेन रुल थायो। ओंखायनो जों दिनै लाइमोन बिपिएफनि जिथु एग्जिकिउटिभ मोनसे सावरायनाय जादों। बे सावरायनाया मोनफ्रोमबो ब्लक कमिटि बा मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिया मारै सोलिदों, माबायदि मावनांगौ गासै हाबाफारिखौ जाहाथे सेन्ट्रेल इउथ कमिटिनिफ्राय मोनसे क्लियारलि गाइडलाइन हरदों। बे मथे मावनो थाखाय खावलायदों। मानोना मोनसे राजनिति दलाव मोनफ्रोमबो माने उइंनि बा मोनफ्रोमबो कमिटिया स्ट्रं जानांगौ। बिनि थाखाय जोंनि लाइमोन इउथ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जेरै प्राइमारि लेभेल, ब्लक कमिटि लेभेल, जिल्ला लेभेल गासै कमिटिफोरखौबो मोनसे बिथोन हरनाय जादों। जाहाथे जों गासै कमिटिखौ थिग थाक खालायना लानानै फैबाय थानाय समाव इलेक्सनाव गोख्रोङै मोजां हाबाफारिखौ जाहाथे मावफुंलांनो हानाय बायदि बिथांमोना बिथोन होनाय जादों। आरो खोब मोजां जादों सावरायनाया। मानोना नुदों दानि इउपिपिएल गभर्नमेन्ट आरो बिजेपि गभर्नमेन्ट बिथांमोना माबायदि बिटिसि ओनसोलखौ दैदेनलांबाय थादों आरो बर्तमान बिथांमोननि सरकार सालायनाया माबायदि जानानै थांबाय थादों। बिथांमोना साफ्रोमबो लाइमोनजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव माने रायजो जानाय सुबुं माहारि, गुबुन हारिफ्राबो बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिफ्राबो जेबायदि मोनसे आसा आरो मिजिं लानानै बिथांमोना जि धरनाव आसा होदोंमोन रायजो राजाफोरनो, नाथाय बिथांमोना मावफुंनो हायाखै। बेनिखायनो दानि बर्तमान इउपिपिएल सरकार आरो बिजेपि सरकारनि सायाव बिथांमोना कमप्लिटलि मोनसे गोजोननाय गैया। ओंखायनो जोंनि लाइमोनफोरजों जेरैबायदि लोब लोब फैनानै गोबां जोंनि गेजेराव जयनिं जाफैदों आरो बे जयनिं जानायफोरखौ जों मोनफा मोनफा दायित्व होनानै फैबाय थानाय दिनाव बिपिएफखौ स्ट्रं आरो गोख्रोङै हाबा मावनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जादों। आरो शान्ति चुक्तिनि उनावबो जे दिनै बारग' एनडिपिफोरनि गोजाम केसा बोखांजाफिनबाय थादों, बेयाव नोंथाङा मा बिथांमोनाथ' मोनसे नाटकसो ना। प्रमद बर' बिथाङा जि धरनाव खोथा बुंदों आरो प्रेक्टिकेल मा जानो थांगासिनो दङ। दिनै बिथांमोना केसखौ फारसेथिं माने सोङोब्ला बा एसेम्ब्लिनि गेजेराव जों कुइसन खालायोबा मोनफानि उनाव मोनफा फोजोबलांगासिनो दं होननानै बुंदों। आरो प्रेक्टिकेल बिथांमोना दिनै नुनो मोनदों साफ्रोमबो एनडिपिनि माने जायफोर केडार बा लिडार्स बिथांमोना दिनै कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादों। आरो दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां माने एनडिपिनि एक्स एनडिपिनि माने जोहोलावफ्रा दिनै जेलाव जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। बेनो फोरमान। आरो बिथांमोना जिबायदि बाथ्रा होदों जे गावनि सार्थ आरो गावखौ मोनसे थाखा फैसा खामायनायनि मोनसे नोजोरजों बिथांमोना बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों, थगायबाय थादों। जोंथ' आसा खालायदोंमोन बिथांमोना जिबायदि खोथा होदों, जिबायदि बुंदों दिनैनि थारिखआव बिथांमोना मावफुंनो हानांगौमोन। मानोना 3 बोसोर बारलांबाय आरो सुक्ति जानायाथ' 4 बोसोर बारलांबाय। दिनै दासिमबो दिनै एनडिपिनि सेंग्राफ्रा फ्रिलि गिदिंनो हायाखै आरो खायसेया दिनै जेलाव जोबथेनानै दोनजादों आरो खायसेया दिनै माने कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जादों। बेनो फोरमान। आंथ' सासे बेरेखा हान्जानि एमसिएलए हिसाबै आं बेखौनो बुंगोन जे बिथांमोना मोजां सरकार सालायनांगौमोन। जों सरकार जानायखौ बिथांमोननि सरकार मोजां सालायनायखौ जों लुगैजादों। खिन्थु बिथांमोननि जिथु मावनाय जि हाबाफारि गनायजाथावना नङा। मानोना बिथांमोना दिनै रायजो राजाखौ जिबायदि नंखाय मिसा खोथा बुंनानै दिनै बिटिसिखौ माने उन्नयननि खोथा बुंफ्ला गावनि पार्सेन्ट जानायनि थाखाय जिबायदि बिथांमोना मोनसे नोजोरजों खामानि मावबाय थादों। जों बिथांमोननि माने सरकार सालायनायखौ जों नङा, रायजो राजाफ्रानो बुंदों। बिटिसिआव थानाय गोबां माने सुबुंफ्रा बुंदों जे बर्तमान बिटिसि सरकारा समाय मथे बोसोरिया जिथु बाजेट हरखानाय रांखौनो बिथांमोना खरसा खालामनो हायाखै। आरो बेखौलाय आरो मा फोरमान होबावनो गोनां दं। सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों दिनै मोनसे सुक्ति जानानै थांदों, बिटिआर सुक्ति 1500 कोटि थाखा दिनै माने बोसोरफ्रोमबो माने 500 कोटि बाहायनांगौ, 3 बोसोरजों फोजोबनांगौ। बिथांमोना थाइसेबो थाखा लाबोनो हायाखै। आरो बिनिफ्राय मा फोरमान नांबावगौ। दा दिनै मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव थां, मोनफ्रोमबो एरियाफ्राव थां, डिसि लेभेलाव थां, कारापसननि अनगायै जेबो नुवा। बिथांमोना जाख्ल'नाय मालायखौ बुंबाय थादों। दा बिथांमोना बे मोनसेल' खोथा बुङो जे बिपिएफखौ सोंखारिफ्ला गावसिनि दायखौ एरायनानै थानो नागिरदों। ओंखायनो देग देग नुबाय थादों मोनफ्रोमबो टेबोलाव, मोनफ्रोमबो माने डिसि लेभेलाव माबायदि कारापसन जादों। बेखौथ' आं बुंनांगौ खोथा गैया, आं बुंनाय बाथ्रा नङा बे। साफ्रोमबो जायफोर बेनिफिसियारि, जायफोर थिकादारफ्रानो बुंदों, देग देग बुंबाय थादों। आरो बिथांमोना फोरमान बिफ्लाबाय थादों। दिनै जुदि बिथांमोना जुदि हस्साके जुदि बिटिसि ओनसोलखौ उन्नयन बा जौगानायनि खामानि मावदोंब्ला माथो नुसाराखै, मा मावनो हादों बिथांमोना। ओंखायनो दिनै बिथांमोना जिथु बोसोरिया जिथु बाजेट थांनाय बारनि जिथु माने 22 आरो 23आव जानाय बाजेट बोसोरिया बाजेट 722 कोटि थाखा, बेखौनो बिथांमोना एक्सटेनसन खालायनांदों।
माने 4 मास एक्सटेनसन खालायनांदों बिथांमोना अब्ला बिथांमोननि मावनाय हाबाफारिया मोजां जादोंना गाज्रि जादों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन आरो दा जिथु नै बे बोसोरनि जुदि माने 23 आरो 24नि जिथु बाजेट 800 कोटी टाका बे 800 कोटिया दिनै बिथांमोना दासिमहालागैबो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ लाबोनो हायाखै बिथांमोना बेखौ सोङोब्ला बुङो फैसाखौ हिसाब लाबाय थायोनो जों सोङा मानो रायजो राजानि फैसा उन्नयन खालायनांगोन बिथांमोना नंखाय माखासे बायदिसिना माने नलेज फेस्टिभेलानो बुं बायदिसिना गोबां धरननि बिथांमोना फेस्टिभेल लानानै बिथांमोना थाखा फैसाखौ नांगौ जायगायाव बाहायाखै माने नाङै जायगायाव बांसिन बाहायनायखौ नुदों मानोना दिनै थारिखआव जों नुदों गोबां जोंनि बिटिसि ओनसोलाव खामानि मावनो गोनां दं बिथांमोना खोथा हनै मोनदि मावथों जों बेखौ खावलायदों आरो दा बिथांमोननि जिथु मावनायफ्रा रायजो राजाजों मोनसेबो गनायजाथावना नङा आं सार मोनसे कुइसन खालामो बेजों लोगोसे बिदिनो जों गोबां नुनो मोन्दों 17 इयार्स आरो 5 इयार्सनि डिफारेन्सखौ लाबोदों बिथाङा बुंदों 17 बोसोराव गोबां बेबायदिनो स्किमफोर दंमोन जेरै दा दुरान काप लाबाय बिसोरो बिथांमोना आरो बेजों सुपार 50 फाइनेन्स दंमोन बेफोरबायदिखौ मोनसेबो बिथांमोना मावनो हायाखै फेलियर होननानै नोंथांमोननि BPF एक्स सरकारखौहाय दुसिदों दा नोंथाङा डिफारेन्सियेटखौ मा बुंनो सानो सारा बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन 17 बोसोराव BPFआ दिनै सुक्ति खालायनानै मोनसेबो दफा बिटिआरनि दफाखौ फुलफिल खालायलासिनो गाराखै बिटिसिनि दफाफोरखौ दिनै गासै दफाफोरखौनो दिनै फुलफिल खालायनानै दिनै बिटिसिखौ मोजां मोनसे मडेलनि गेजेरजों 17 बोसोराव दिनै BPFआ सालायदों दा बिटिआरनि दफाखौ दिनै 11टा दफाखौ दिनै बिथांमोना मोनबैसे दफाखौ दिनै फुलफिल खालायदों बे मोनसे 1 नम्बर डिफारेन्स नोंथांमोना बिजिरना नायबानो जाबाय आरो दिनै 17 बोसोराव बिटिसि ओनसोलनि रुपरेखा बेसेबां माने उन्नयन जादों बेखौ रायजो राजा बिसार खालायगोन सोरबा प्रमद बर' बुंबानोथ' बेहाय जानाय नङाना सोरबा दिनै गबिन्द बसुमतारी बिथांमोन बुंबानो जानाय नङा दानि बर्थमान UPPL सरकारनि EMGM UPPL सरकारनि मेम्बार गासैबो बुंबाथ' जानाय नङा बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरगोन लामानिफ्राय लानानै दालांनिफ्राय लानानै लाइमोनफोरखौ साख्रि होनायनिफ्राय लानानै मोनफानि उनाव मोनफा 17 बोसोराव दिनै BPFनि मावनायखौ रायजो राजाफ्रा गनायनायनि थाखायनो दिनै नाम्बार्सखौबो BPFआ 17टा मोनदोंमोन 17टा मोननायनि गेजेराव दिनै BPFआ सरकार दानो खाबु मोननांगोन माखासे कनस्पिरेसि खालायनानै दिनै बिटिसिनि जिथु मान मर्यादाखौ गाहायाव लांनो थाखाय प्रमद बर'मोननि थाखायनो दिनै बिटिसिआ दंस' जानो थांगासिनो दङ नंखायनो दिनै बुंदों बिथांमोना दिनै दुरन काप लाबोदों नङा होमबा जों मोजां मोनदों बेथ' दिनै बे अकल प्रमद बर'आ लाबोदों होनबाथ' जानाय नङा टाइम आरो सिटुएसना बिथांमोनखौ फेभार खालायदों बिथांमोना खुंफैदों मोजां खुंना हर बेथ' बिटिसिनि फैसाखौ लाख बा कोटि टाका गारनानै खुंनो थाखाय सोर अथराइज होदों बिनि थाखाय एक्सट्रा दंखायो फान्डिं लाबो बिथांमोना मोजां बिसार खालाय दिनै नंखायनो नुदों बिटिसिनि फैसाखौ बिथांमोना माखासे नांगौनिख्रुइ बारा जों खरसा खालामनायखौ नुदों आरो नंखायनो बेखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन जोङो दिनै अपोजिसन जानानै बुंगोन बिटिसिआव नोंथांमोना आरो बेखौ बांसिन मोजां माखासे खेला दुलानिफ्राय लानानै माखासे मोजां माबाखौ माने प्रग्रामफोर लाबो नोंथांमोना खिन्थु प्रग्रामजों लोगोसे बिटिसिनि फैसाखौ मानो जानला मोनला खरसा खालायदों बिसोर गिदिर कुइसन जानानै दंना नंखायनो दिनै खावलायगोन साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफोरखौ जों खावलायगोन दा बिथांमोननि सरकार सालायनाया कमप्लिटलि फेइलर बिथांमोना गावसिनि दायखौ माने दोनखुमानो थाखाय BPFखौ दाय खालायबाय थादों आरो आङो साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफोरखौ खावलायगोन बिटिसिआ मोनसे कनस्टिटिउसननि मर्यादा गोनां मोनसे एग्रिमेन्ट आरो जाय एग्रिमेन्टजों दिनै बिटिसि ओनसोलनि माखासे डिपार्टमेन्टफोरखौ हरखादों आरो बिथांमोना दिनै गभर्नमेन्टखौ मोजाङै दैदेननो रोङैनि थाखाय जोंनि बिटिसिनि जिथु मर्यादा जाय डिपार्टमेन्टफोरखौ जोंनो ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै जोंनो बिटिसिआव हरखादों बे बिथांमोना बे ट्रेन्सफार साबजेक्ट हरखानायखौ मोजाङै हमथानानै खामानि मावनो रोङैनि थाखाय दिनै जोंनि बिटिसिआ गाहायाव थांबाय नंखायनो आं साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफोरखौ खावलायगोन जोंनो गोख्रों दैदेनगिरि नांगौ जेनेखि BPFआ 17 बोसोराव बिटिसिखौ ओरैबायदि गोजौ लांदों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ मोजाङै हमथानानै मोजाङै दैदेननो हादों नंखायनो बिटिसिआ जौगादों दा दिनै 3 बोसोरावनो जों नुदों UPPL सरकार आरो BJP सरकारा जितु फोरलाब फोथाब खालायदों बिटिसिनि मान मर्यादाखौ दिनै गाहायाव लांदों नंखायनो नोंथांमोना बेखौ रायजोनि गेजेराव बे ससियेल मिडियानि थ्रुयै फोरमायनांगौ जों नुदों दिनै मोनफ्रोमबो दिनै जायफोर माने सोरबा बाइक सालायनाय सोरबा गारि सालायनाय दिनै MBI दिनै माने दिनै MBIनि थ्रुयै माखासे जिबायदि लामाफोराव दिनै हमदों सालान दानलाबायदों बे दिनै बिटिसिनि एकाउन्टआव थाङा दिनै स्टेट एकाउन्टनि डाइरेक्ट थाङो बेफोरथ' मोनसे समाव जों नुदोंमोन जोंनि गेजेराव सोरबा सोरबा माने डकुमेन्टस गैयालासिनो सालायोब्ला बे सालानखौ डाइरेक्ट बिटिसिनि एकाउन्टआव दानोमोन दाथ' नुबाय डाइरेक्ट स्टेट एकाउन्टआव थाङो दा बेफोरनो मोनफा फोरमान आरो दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्ट जाय डिपार्टमेन्टफोरखौ दिनै जोंनो गथायखादोंमोन बे अफिसारफोरखौ दिनै बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभआ दिनै कन्ट्रल खालामनो हागोन ना सन्देहजनक बिथांमोना बुंदों
दिनै नोंथांमोना नुदों मोनफा मोनफा दिनै एग्रिमेन्टनि गेजेरजों फैनाय माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थांनायाव जोंनि जिथु अधिकारासो गोमानानै थांबाय थानायखौ नुदों। नंखायनो दिनै बिथांमोना बुंदों जों पावारखौ गुबुननो होआखै होनना बुंदों। थिग আছে नोंथांमोना होआखैबा दिनै अफिसारफोरखौ मानो कन्ट्रल खालामनो हायाखै? नोंथांमोना दिनै मानो कन्ट्रलाव लानानै दिनै बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै? नंखायनो बिथांमोना सालायनो हायैनि थाखायनो जोंनि बिटिसिनि जिथु मान मर्यादा जिबायदि मावनो हानांगौमोन बिथां मावनो हायाखै। कमप्लिटलि फेलार। प्रमद बर'आ मात्र गावसोरनि जिथु कमिसन जानो थाखायल' बे सरकारखौ फोथांना दं, आं बेखौ नुदों आरो। फैबाय थानाय दिनाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिपिएफखौ दिनै लाबोफिननो थाखाय आं खावलायगोन आरो दिनै बेखौनो बोजबना लादों। बिटिसिनि सुबुंफ्रा दिनै बिपिएफखौनो फैफिननो थाखाय बिपिएफखौ लाबोफिननो थाखाय जेरैबायदि लोब लोब बिपिएफजों ओंखारनानै दिनै जयनिं जाफैदों, बिपिएफखौ सापर्ट खालायदों। मोनफ्रोमबो मेल मिटिंनि गेजेरजों जों बुंस्लाबलायनो नाङा। रायजो राजाफ्रा बेखौनो बुङो जे बिपिएफखौ जों फिन लाबोफिनगोन होननानै जोंनो रायजो राजाफ्रानो खोथा होदों आरो।